खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी फोसावनो लानाय गाहाय रादाबफ्रा जाबाय बिपिएफ जेएसपिनिफ्राय इउपिपिएल गंसे गारिनि जाब्रबथाय लकडाउननि समाव आंखालाव गोलैनाय मानसिफोरनो समानै आदार रानना होनो दाबि दैखांदों। दानिया फैदो बेखेवसारनाय रादाबाव। आसाम बड'लेण्डनि सिङाव थानाय कक्लाबारि समस्तिनि बिपिएफ जेएसपि बायदि बिबानाव थानाय मावथि सोद्रोमाफोरा इउपिपिएलखौ मोजां मोननानै समस्तिनि बिजाथि आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव मैया 2/6/2020 खालाराव खामारदैसानि लोखि बाजाराव लैहोर सा 80 सुबुंफोरा हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। इउपिपिएलआव हाबफैनाय गोदान सोद्रोमाफोरखौ प्रमद बर'आ बुंदोंदि ओरैबायदि মই আন্তৰিকতাৰে সকলোকে ওয়েলকাম কৰিছোঁ আৰু আমি সবে মিলি পেলাই এই বিটিচিটো কৰিব লাগিব, সবে মিলি পেলাই বিটিচিৰ উন্নয়নৰ কাম কৰিব লাগিব। গতিকে मैया बेलासिनि समाव 127A नं हारिमायारि राजा लामा 1 नं कक्लाबारि चौधुरीपारा मुंनि जायगायाव गंसे कारा दैयाव हाबफैनायजों गोब्राब जाब्रबथाय जादों। एबिबिसि सुलुङाव बुंनाय जादों दि बे गारियाव फैनाय सुबुङा सासे फरायसालि नायगिदिंगिरि आरो बिथाङा जौ सेरेब लोंनानै गारिखौ सालायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जानो मोनदों होननानै मिथिनो मोनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय सुबुङा कामरुप हाजोनि कर'ना भाइरास कभिड-19 नि जाहोनाव आदारनि जेंनायाव गोग्लैनाय गासै सुबुंफोरनो सरकारनिफ्राय राननाय आदारखौ दासिमबो गामियारिफोरा मोनजोबनो हायाखै। बेनि थाखायनो बिटिसि कक्लाबारि समस्तिनि बारग' एमसिएलए अनिल बसुमतारी बिथाङा आंखालाव गोलैनाय सुबुंफोरनो बयनोबो समानै रानना होनायनि राहा खालामनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांदों। दिनैनि फोसावनाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। अनिल